खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 जुन समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। साना गाहामैनो बारलांनो हागौ। मोजां सान। बृष राशि। नखरनि मुवा बेसादफोरा जोबस्रांलांनो हागौ। जिंगा सिनांनो हागौ। गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। नखराव गोदान आलासि फैनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। आगोलाव जानाय बेरामफोरा गालांनो हागौ। सावस्रिया मोजां थासारियाव फैनो हागौ। सिंह राशि। गावनि आंगोजों थगायजानो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांनो हागौ। कन्या राशि। नोंथांनि थांखिया फैमाल थांनो हागौ। साना गाज्रिनो बारलांनो हागौ। तुला राशि। गोजान लामा दावबायनो लुबैनो हागौ। गोसोआ दाबसे जायगायाव थाथेनो हायै जागोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा नांलायनानै थानाय दंब्ला गोरोबलायना थानो हाफिनगोन। सुथुर जामलांगोन। मोजां सान। धनु राशि। मावनो लानाय खामानिफोरा आद्रा जानानै थानो हागौ। असान्थियैनो साना बारलांनो हागौ। मकर राशि। माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय साजा मोननो गिनो हागौ। गोसोआ उसुखुथु मोनबाय थानो हागौ। कुम्भ राशि। गोबावनिफ्रायनो मावनाय खामानिफोरा जौगानो हागौ। गोजोन खुसिनि सान जागोन। मीन राशि। लामा दावबायनायफोराव खैफोद सोमजिनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इंटार फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।